लाहारपाति मुंग खरक चार चराइनि लगी खुंसा नुखुनि खरक जिनिनि लांमा चक राजस्थाननि सुनिपुर 4 सालनि हरनि दाम चिसावो अपाति मुंग पातिखा कक्तमानि बिसिंते साइमानखा ग्वालियरनि सिमि जयपुर थांगै तंगमानि खुंसा स्लीपर कोच बास मालखुं बेलायखेनो दवै थांगै तंगमानि आ बास मालखुं सुनिपुर थांगै सकैखेनो खुंसा अटो मालखुंग थुताइ रेखा काइसा पान्दानि सिमि किफलि तंगमानि आ अटो मालखुं बाइ खलाइनो खुंसा नुखुंनि खरक जिनि बरक पातिमुं थायनो लांमा चखा बरक पुलिस हाक्लाइखा थैनाय रक नि उमर ओंनाय बिसिबानि सिमि बिसिथाम चिबा जरा आमसेनि लुकुरक पातिमुं नुगै मानै दागदिखे फायै खसा थिनिनो नुगै मानखा जतनो पातिमुं थायनो लांमा चखा अ पातिमुंनो जेरै नायकलाई खरकसा अक्रा नायकलाई साख्लाइखा बाहायके आबहाय पातिमुं पातिका काहामकेनो चेरिमा नायकलाई हनै पातिमुनि उल बास चालकनाय खारै थांगा राजस्थानी आ पातिमुं नुगै मानै खा खामलाय मुं याफरका मन्त्री बखरक नरेन्द्र मोदी बियो रिपोर्ट कखरा।